बर'नि सासे आगोमा फिसा गलाघाट सेसुफानिनि थागिबि नबजित नार्जारिया सोलिबाय थानाय DID लिटिल मास्टार टिभि श'आव देरहासार जानो हानायनि बर' हारि आरो आसामनि बयबो थागिबिफोरनिसिम मदद बिहरदों। नोंथांमोना मिथिगौना सोलिबाय थानाय DID लिटिल मास्टार टिभि श'आव बर'नि सासे आगोमा फिसा नबजित नार्जारिया गावनि मोसानायनि रोंगौथिजों गुबुन गुबुन गोदान मुगानि मोसानाय दिन्थिनानै आथिखालाव सारा भारत नाङैनो जोबोद मुंदांखा जानो हमदों आरो सारा भारतआवनो बयजोंबो अनसायजानायखौबो नुनो मोनदों। बर'नि आगोमा फिसा नबजित नार्जारिया सोलिबाय थानाय DID लिटिल मास्टार टिभि श'आव गोजौसिम दावगालांनानै जोबथा बादायलायनायाव देरहासार जानो हानायनि थाखाय ससियेल मिडियानि गेजेरजों गासै बर' माहारि आरो सारा आसामनि सुबुंफोरनिसिम हेफाजाब बिहरदों। সকলো অসমবাসী ৰাইজলৈ মোৰ নমস্কাৰ। মোৰ নাম নবজিত নাৰ্জাৰী। মোৰ ঘৰ গোলাঘাট চিচুপানী অসম। বৰ্তমান মই বকাজান কাৰ্বি আংলং অসমত থাকোঁ আৰু এইবাৰ মই DID লিটিল মাষ্টাৰত আহিছোঁ। সকলো অসমবাসী ৰাইজৰ পৰা মৰম আৰু আশীৰ্বাদ বিচাৰিছোঁ যাতে মই অসমলৈ গৌৰৱ কঢ়িয়াই আনিব পাৰোঁ। ধন্যবাদ।